बारग' एनडिएबि रिसिलाल ब्रह्म आफादाव बिरान्थाब मुंजों मिथिनाय बिथाङा 6 दाननिफ्रायनो केन्सार बेरामजों भुगिनानै दङ। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि ओनसोलनि जलाइगाव गामिनि थागिबि सासे बारग' एनडिएबि रिसिलाल ब्रह्मआ केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै राङारि आंखालाव भुगिनानै दङ। रिसिलाल ब्रह्मआ सानाय आरो आलौनायजों थाबायनो हायै मोनसे थासारियाव दङ। बिथाङा 6 दाननिबो बारा जाबाय बे बेरामजों भुगिनांनानै थानांनाया। दा गुवाहाटी बि बरुवा केन्सार हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ। डक्टरा फोरमायनाय बायदिब्ला अपारेसन खालामनांगौ होननानै फोरमायदों। न'खरनि सुबुंफोरजों लोगोसे रिसिलाल ब्रह्मआ दा अपारेसन खालामनो थाखाय गोबां रांनि आंखाल जानानै दङ। बेखायनो बिटिआर सरकारजों लोगोसे रायजो राजाफोरखौ जा हायो अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायदों बारग' एनडिएबि रिसिलाल ब्रह्मआ। नैबे होखानाय एकाउन्ट नम्बराव जा हायो सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनिसिम आखाइ फोलावहरदों केन्सार बेरामजों भुगिनांनाय रिसिलाल ब्रह्म बिथाङा। आंनि मुङा ओरैनो रिसिलाल ब्रह्म, ओमफ्राय आफादाव रानथाब बिरानथाब। आङो दा लांस केन्सार बेमाराव गोदोनानै दं गोबाव समनिफ्राय 6-7 माससो जाबाय आरो। ओरैनोथ' रावबो फैयाखै दासिम, दिनैसिम रावबो नायफैयाखै। नायनो फैनायखौ लुबैयोना? फैजानो लुबैयो जोंनि आफादनिफ्राय लिडारफोरखौ। डाक्टारनियाथ' दा अपारेसन नङाब्ला केम' होनायनि माबा मोनसे आरो। दा गुवाहाटी बि बरुवा हस्पिटालाव लागासिनो। आंनि गामिनि मुङा बासबारि जलाइगाव। खय माससो जाखो जानायाथ' 6-7 माससो जाबाय बेमार। देहायाव आलौनाय, सानाय आरो दुरबल, जोबोद खस्थ' आरो। न'खराव सोर सोर दं? न'खरावथ' दा आंनिया बिसि दं, गथ' उन्दै दं। दैदेनगिरिफोराव माबा खावलायहरगोन नामा बिटिआर सरकारखौ? ओंखायनो खावलायो आफादनिफ्राय लिडारफोर सारमोनखौ एसे अनसुंथाइ मोनाब्ला फाहामजानायखौ मोनोबा आंनि बिसि फिसाफोर एसे गथ'खौ फेदेरलांनो हागोन। खावलायदों लिडारफोरखौ एसे अनसुंथाइ मोनोब्ला आंनि देहाया फाहामजानायखौ मोनोबा आंनि बिसि, आंनि गथ'खौ फोरोंलांनो, फेदेरलांनो हानाय अननानै आंखौ सहाय होदो सारमोनहा। सरकारनि सायावबो आं आसा खालामो जोंनि सार प्रमद सारखौ, गबिन्द सार बिथांमोनखौ जे एसे आंखौ अनसुंथाइ, आंनो माबा मोनसे राहा होयोब्ला आंबो थांनानै थायोब्ला सारमोनखौ जोबोद रोजा रोजा साबायखर। नुजाथिफैनो हानाय मिडिया नोंथांमोनखौ सिगाङाव आं साबायखर बावबाय। दिनै जे बेबायदि मुहूर्तआव जे आंनि फंबायनि न'खरावहाय जे फैनानै जे नुजाथिफैदों, खबर लाफैदों, जे हांख्रायनाय बायदि दिनै आंनि फंबाया जे गोबाव सम बियो एनडिएबि आफादाव थानानै बियो दावहा नांबोदोंमोन। दा बियो मथा मथि 6-7 मासनिफ्राय बियो मोनसे गिथावथाव जे बेमाराव सैसोनो गोनां जानानै दङ, जे केन्सार बेमार। दाखालि आङो रिपर्टखौ जेब्ला देखायहैदोंमोन, डाक्टारा होनदों जे अपारेसन खालामनायनि खोथा। जेसे हागौ एसे जे थाबै जे अपारेसन खालामोब्ला जे 95% दासिमबो चान्स दङ। दा बे हिसाबैनो जोङो दा खोनादोंल' जे डाक्टारनिफ्राय जे अपारेसन खालामोब्ला जे बासायजानायखौ मोनगोन बा बासिगोन आरो। नाथायबा जोंहा दिनै जे फंबायनि अबस्थाया बेबायदि गैया, बा जोंबो बेबायदि जे हेफाजाब होनो हानाय जोंनावबो खमथा गैया। दा बेखौनो खावलायनो सानो, जिहेतु बिथाङा फंबाया जोंना
बे NDFB-मोन सानसे समावहाय दिनै सरखाराबो जोंहा BTC आव सरखाराबो दिनै NDFB-निनो बुंनो थाङोब्ला सरखार जा गासै दैदेनगिरिफोरखौ आङो खावलायनो सानगोन बे नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जे गासै दैदेनगिरिफोरा जेन अननानै जे फंबायनि जे बेमारनि थाखाय जे बेमारखौ जे ट्रिटमेन्ट खालामनांगौ बेखौ एसे अनसुंथाइ होनानै जाहाथे फंबायनि जे देहाखौ लोगोसे फंबायनि न'खरखौ जेनेबा माबा मोनसे जे थांनानै थानाय निजे राहा लामाखौ देखायनानै होयो बा खालामनानै बेबस्थाफोरखौ अपारेशन खालामनायनि बेबस्थाखौ खालामनानै होयो बेखिनिखौ आङो नोंथांमोननि जे खौरां बिजोंनि गेजेरजों गासै दैदेनगिरि आरो गासै रायजो राजाफोरनिसिम फोसावहरनो सानो आरो दा बेबायदि एमाउन्टनि जेबो खोथा होनाखै जिखुनु डाक्टारा होनदों मोजां हस्पिटालाव लांनानै ट्रिटमेन्ट खालामोबा बा अपारेशन खालामोब्ला माने दा 95% चान्स दं होननानै बुंदों आरो दा बाथ्राया बेनो जे जोंहा जे बेबायदि बबेबा मोनसे हस्पिटालाव लांगोन बेबायदि जोंनियाव क्षमता गैया आरो दा बेनिखायनो जे खावलायनाया बेनो जे दैदेनगिरिफोरा बा सरखारनि बिथिंनिफ्राय जेन हेफाजाबखौ हरो बा एसे एनै अनसुंथाइखौ हरो आं बेखिनिखौ खावलायदों आंनि फंबायनि जानानै आरो जलाइगाव होनो जोंनिखौ बासबारि जलाइगाव